खुलुमबाय आदैमोन नोंथांमोनखौ जान्था फाग्ला इउटुब चेनेलाव बयखौबो गोसो गोथारै बरायहरनाय थाबाय। आं दिनै फार्स्ट टाइम ब्लग बानायनो नागिरदों आरोना, ब्लग बानायफेराखैमोन। ओमफ्राय आलि खोनाय ब्लग खालामगोन आङो। ओमफ्राय नोंसोर नायलांदो आरोना, आंखौ अननानै एसे सापर्ट होदो। ओमफ्राय आं दा आलि खोयोसै आरोना। ओमफ्राय नोंसोरनो दिनै खिन्थागोन आं मा स्टाइल दानो, मारै खोयो बेफोरखौ आं खिन्थागोन। ओमफ्राय आं थांसै आरोना, आं दानोसै आदैमोन। नोंसोरबो नायलांबाय थादो आदैमोन, आं मा स्टाइल आरो दुब्लि बारिखौबो नायदो। मालाय जोंहाल'सै दाबो दब्लायसेबो गायाखै नुबाय। आयै हाला जोब्बाय, मा जाबावनांगौ जाखो। आयै नै जेथिंबो नायबाबो गोथां गोथां। अखायानो बारा जाना होबाय थायो नालाय, हानांगौ समाव हाया, हायै समावसो हायो। आं मोनसे खोथा बुंनि आरोना, आरो सिख्लाफ्रा सानदोलाय आरोना, खदाल दांनायखाय हिनजाव लाबाय। सिख्लाफ्रा सानबावगोन आरोना, खदाल दांनायखाय थाखा फैसा गैयै। बे नङा आरोना, मोनसे खदाल दांबानो हिनजाव लाखानाय दुब्लियाव ओंखारनांगोन बे नङा आरोना। मावनांगौ, बयबो मावनांगौ, दुब्लिफ्राव मावनांगौ, दांनांगौ। हाब बेलाय बे दैज्लांनि फिसा खामानिसो, बेफोरखौलाय बयबो मावलानो हाखायो। आदैमोन नोंसोर माव, हिनजावफ्रा मा सानो सानलाजोबथों, उसुबिदा मोनो ना गाज्रि मोनथों। बिमाफोरजों अनजानाय खामानिखौ मावनांगौ आदैमोन। बिमाफ्रा एसे दुब्लियाव ओंखारोबा एसे मोजां मोनो गोसोखौ। आरो हाजिराफोरबो होनांलाना, आलि खोनाय 400 गाहाम हाजिरा फाग्ला। आरो बेयाव सोर 400 हाजिरा होनो नांगौबा, बे 400नि बदल जोङो अमा बेदर बायनानै जागोन आरोना, न'आव ज'नो बिदा फंबाय, बिबाजैनि फिसाजो, बिमा बिफा, आं ज' जागोन आरोना बे फैसाजोंनो। ओंखायनो आं दा ओंखारबाय आरोना, आंबो आलि खोयोसै। नायलांदो आदैमोन, मा जान्था फाग्लाया मा देखायो नोंसिनो एसे नायलांदो। आरो सोरबा सोरबाथ' लेवाद बेलाव गियो, आंनि बे जान्था फाग्ला गिया बिदिखौ, अरस'गोनसो जानला मोनलाबा। मावनांगौ समाव मावगोन जों, हाल खदालखौबो दैगोन जों। आयै दाजे दाबो बिसिल' नायो, दा फार्स्टआवनो फैदों नायदो, हाजिरायाबा 500 लाबावो। ओमफ्राय मा खालामबाय थागोन नोंलाय? आयै बै फाग्लालै, आंहा अबेखौ दाननांगौ जाखो? दानजोबबाय आदैमोन, नै नायदो। आं जाबाय दानि जुगनि आबाद मावग्रा मावखुसेंग्रा। नायदो आदैमोन बेलावा, मोनसे बेलाव बानायाव बिदिना अरा बियो, मानसि गाज्रिफोरखौसो अरो। ओंखाय नोङो दा दै लोंनो, दा उल्था नोंसो लोंजानोसै, दा अरख'गोन आङो। आयौ मायाव हाबगोन बिलाय? गोजौआवसो नामा? गोजौआवबो जायगा गैया, गाहायावबा जायगा दं, गोजौआवबा गैया। हानाय नङा आं। सारि बिघा दानबाय जों आदैमोन, ओरै लं 4 बिघा दानबाय जों साथाम। बै लंनि बाबा दं दादि, सरलपारायाव थांग्राया, फैसा 10 थाखा बिग्राया। जोबथ'बाय आदैमोन, मा बुंनो। लाइक कमेन्ट खालामदो आदैमोन अननानै, फंबाय साबसक्राइब खालामना होदो, शेयार खालाम आदैमोन। माला 1K थांगोन, दाबो जेबो बुथुमनायानो थाङाखै माथो। एसे अननानै सापर्ट खालामना होदो आदैमोन। गाज्रि जादोंबा एसे अननानै निमाहा होदो जान्था फाग्लाखौ। बुंनायफ्राबो एसे फाग्ला बुंफ्लांबाय दा आङो। भुलफोर जायोबा एसे अननानै निमाहा होगोन सानना लायो आं आदै जान्था फाग्लाखौ। दे होमबा आदै, दिनैनि भिडिअ'आ एसेनोसै।